5 बोसोर जाबाय बिटिआर एकर्ड जानाया आरो बे गोरोबथा सानखौनो लानानै दिनै जों मोनसे गोजोन थासारिनि थाखाय मोनसे पिस रेलि खालामदों आरो बिनि सोदोबथिया बेनो जे दिनै 5 बोसोरनि सिगाङाव थामहिनबा 2020 मायथाइयाव जि 27 जानुवारियावहाय जि मोनसे सुक्ति जादोंमोन बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलावहाय गोजोन थासारिया दासिमहालागै मोजाङैनो दङ आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समावबो बे गोजोन थासारिखौ बयबो बजायनानै लाखिगोन। दिनै बे गोजोन थासारिखौनो जोङो बिथा खालामनानै जोंनि बे ओनसोलावहाय जों जौगाथायखौबो लांनांगोन आरो जौगाथायखौ खालामनो थाखाय गासैबो बिथिङावनो जोङो आवगायलांनांगोन। शिक्षा दीक्षानिफ्राय लानानै जोंनि इक'नमि फारसेथिं लानानै गासै बिथिङावबो जोंनि इयुन जोलैखौ आवगायहोनो थाखाय जों नाजानांगोन। बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरावबो गोरोबथिखौ लाखिनानै जों बे ओनसोलखौ मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेसनाव जों लाखिनो नाजानांगोन। बेनिखायनो दिनै जोंनि बिटिआर सरकारा बे बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। जोंनि बे ओनसोलावहाय दिनै गुबुन गुबुन जातिफोर दङ। बे जातिफोरनि थाखायबो गुबुन मोनसे भिजन लानानै खामानि मावनो थाखाय दिनै जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव बे बिटिआर सरकारा मोजाङै सोलिदों आरो बे ओनसोलावहाय दिनै सान्थि आरो गोजोनखौ लाखिनायजों लोगोसे जौगाहोनो थाखाय नाजानाय जादों। दा बेनिखायनो दिनै बे थासारिनि गेजेरजों जों बेखौसो खावलायगोन दिनै जायफोरा दिनै बे गोजोन थासारिखौ जोंनि बे ओनसोलाव सोमजिहोनो थाखाय जाय दैदेनगिरिफ्रा मोनसे समाव एनडिपि जाना नांबोदोंमोन, सोरबाया दुलाराय बर' फरायसानिफ्राय जानानै नांदोंमोन। दिनै गोबाङानो बे बिटिआर एकर्ड गोजोननायनि फिथाइखौ मोननो हादों आरो बे गोजोननायखौ बिथांमोना मोनदों, दिनै नुनो मोनदों गावनि मेगनजों। नाथाय दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जेलाव दङ। दिनै रन्जन दैमारि आरो बिथांमोननि लोगोफ्रा दिनै जेलाव दङ। बिथांमोन जाहाथे बिथांमोनखौ बे भारत सरकार आरो आसाम सरकारा थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव जाहाथे जों हगारो, बेनि थाखायबो जों भारत सरकार आरो जों आसाम सरकारखौ जों खावलायदों आरो लोगोसे जोंनि बे बिटिआर सरकारखौबो जोङो बे बिथिङावहाय मोनसे मोजां इनिसियेटिभ लानानै थाबैनो बिथांमोना जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ सख'नानै लाबोनो थाखाय बेब'स्था खालामगोन होननानै आं आसा खालामदों। गतिके दिनै बे बिटिआर एकर्ड बे 5 बोसोर जानायनि उनावहाय आरो उनफ्रावहाय जाहाथे जेन बे आरो गोजोन थासारिनि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय गोबां जौगालांबाय थागोन बेखौनो जों मिजिंथिबाय आरो बयबो गुबुन गुबुन जाथिनि गेजेरावहाय जाहाथे जेन बे गोजोन थासारिया थागोन आरो जोंनि बे गोजोन थासारिनि गेजेरजोंसो मोनसे समाजखौ आवगायहोनो हायो, बे मोनसे भिजनखौ जों जाफुंहोनो हायो। दिनै प्रमद बर'नि जिथुनाखि भिजन बिथाङा जि नुदों गुबुन गुबुन जाथि लोगोसे जोंनि बर'फोरखौ लानानै बे भिजनआ जाहाथे जों फैबाय थानाय समाव साक्सेसफुल जायो, बेखौनो जों आनान गसाइनियाव दिनैनि बे सानाव जों आर'ज खालामनानै जोंनि बे मेसेजखौ रायजो राजानिफ्राय होनाय जाबाय। गोजोन्थों।